दिनै माने 17 बोसोराव मा मावदों होनबाय थानाय मिथिं खोथा बिथांमोना दा रायजोफ्रा जोङो खोनानो नाङा बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनाय जे मानसिया नंखाय खोथाखौ बुङोब्ला सग्रामखारियानो बिथांमोननि दिना बे सग्रामनायावनो फैबाय आरो दिनै जों बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय खैथाब खामानि मावबोनाय मानसि हिसाबै जों बुंगोन आं दहाय एसे सिगाङावबो बुंदों गावनि जोनोमगिरि बिफानि अननाय मोजां मोननाय न' बां गारनानै गासिबो दा दस्रा दाबसे जायगायाव थानानै हारिनि थाखाय खैथाब खामानि मावनाय जोंनि बादि बै बैसो जाहाथे रबेन सारिमेलेबो दङ बै समनि जोंनि मानसिफोर खैथाब खामानि मावबोनाय बर' जाथिनि थाखाय दुलाराय बुहुमनि गेजेराव जोंनि बर' हारिनि मान मर्यादा आरो बर' फरायसालिनि मान मर्यादाखौ सोर गायसनबाय दं होनबा जोंनि बैसोनि मानसिफोर जोंनि बैसोआ दिनै 55 56 सोरबा 65 जाबाय बे जोंनि बैसोनि मानसिफ्रा जायफोरा बै समाव खैथाब खामानि मावदों बिसोरहा बेबायदि बिथांनि खैथाब खामानि मावनायाव दिनै दुलाराय बर' फरायसानि मानदण्डआ बुहुमनि जारिमिनाव गायसनजानाय बयजोंबो रायखांजानाय मोनसे फारियाव फैदोंमोन नाथाय दिनै बिथांमोनहा मा मावदों आं सिगाङावनो बुंखादों दानि एबसुफ्रा मा होननानै मोननायजों सोमोन्दो दङ राजनितिकनि लागामखौ हमनांगौ होननानै बुंबाय थायो बिथांमोना हम लागामखौ बादा गैया नाथाय लागाम हमनायनि नामाव जुदि गावनि ओनसोल गावनि जायगा गासिखौबो नोङो फोथायथिसु खालामोब्ला बेलाय मा लागाम हमनाय जायो बे मा लागाम हमनाय जायो बेखौ लागाम हमनाय जाया रायजो राजाफोर ओंखायनो जोङो आन्दायनो नाङा फैगौ समाव जोंहा इलेक्सन जायोब्ला जोङो नैबे दतमा समष्टिनि केन्डिडेटआ जोंहाथ' अलरेडि सेलेक्सन जाखानायखा जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो गैया आरो हाग्रामा सारा दाख्लि बैयाव मिटिं जाब्ला बुंखादों नोंसिनो देरहायोबानो इएम मोनखागोन होननानै जों इएम मोनखागोनखौ जोंहा गोसो फोथायना लाखाबाय आरो जोंहा रबेन सार दङ दा आङो जोंनि बे ओनसोलनि जानानै जेरैखि जाया खामानि मावनानै बिपिएफखौनो जोङो सरकाराव लाबोफिननांगौ आरो बिनि थाखायनो आं बुंगोन जोंनि रायजो राजाफोर गाव गावनि एलेकायाव गोबां समस्याफोर थायो दा आङो जोंनि समस्यानि फिसा मोनसे समस्याखौ मख'नो नागिरदों जे देग्लायनि बोथोरा खरान बोथोर जाबाय आरो थांनाय बोसोरावबो सेरखममोन ओंखायनो आङो सारमोननि सिगाङाव दिनै इलेक्सन इस्ताहारावनो बा जोंनि मेनिफेस्ट'आव थिखांना लानो लुबैदों जे जोंनि लंला इरिगेसननि केनेलफोरखौ आरो बांसिन जाहाथे बिथांमोना माने जौगाखां होनानै जेरावबो माने इरिगेसन दुब्लिफ्राव दैफोर मोनहोहैनायनि बेबस्थाखौ जाहाथे जेरावबो खालामनानै होयो सारमोनहा अननानै लंला इरिगेसन केनेलखौ बांसिननिफ्राय बांसिन फिसा साब केनेल जाहाथे बानायनानै गायग्रा फुग्रा रायजो राजाफोरनि दुब्लियाव दै मोनहोहैनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामो आं बेखौनो गुबैयै खावलायबावनानै फंनैसो रावखौ बहायनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों।